गेजेर अन्थाइआ नै सबजोब्बाय अन्थाइआ नायलाय हस सब अन्थाइजोबलै बियो माबायदि बिदि अखाजों अन्थाइ फैखोलै बब नायलाय गय बागानाव सेस बरफ बायदि जाजोब्बाय आं दा गारिनिफ्राय फैबाय थानाय समावनो नायलाय अन्थाइआ माबायदि गोलैदों सब बे अन्थाइजोब बे अन्थाइआ सान्थिपुर खाग्राबारिनि खोलाहा बेयाव गोलैदों ओमफ्राय जायगा जायगा बिराद गोलैखादों आरोना माने नै फैलाव बे मोसौ खाग्रा फोथाराव नायदो सेस बे अन्थाइजोब अखाया एसे गोबाव जाबाय 10-15 मिनिटानो जाबाय नागारनानै थांनाया आंबो लामायाव थाथ'नांबाय सासे मानसिनि न'आव ओमफ्राय ओरैबायदि गोलैदों अन्थाइ आरोना थोस बेबायदि नुफेराखैमोन आं नायसाय बे सब अन्थाइ सान्थिपुरनि खोलाहा खाग्राबारियाव बियो सब अन्थाइ नै बिराद गिदिरमोन खिन्थु अखाजों एसे सुस्र'बाय आवलिबाय बियो लामा फोथार गासिबो अन्थाइजोब आरो बे गोलैदों अयथासार गोलैखादों बै औवाजोंबो हनै सेस न'आथ' जिला जोबबोबाय खिन्थु भिडिअसो लाबोनो मोनासै आंहा बायदि अन्थाइ लाद्रा जोब अखाया नागारबाय दा दहाय गोलैफुनाय समाव जुदि मोननायमोनब्ला ओरैबायदि मोजां नुगौमोन आरोना गुफुर जोबखा जेरावबो गुफुर जोब गोगोम खालै अन्थाइयानो नायसाय ओरै गासिबो अन्थाइजोब आयौ मारै जाखो केमेरालाय अ माय गड लारावसो थाबाय सुगदो नुखायो माथो दै गुसु माबा गोजासो आयौ जारलालै चिराङावलै बियो चिरांनि सान्थिपुर साइडजों जोंनि साइडजों दादगारियावबो गोलैदोंमोन खिन्थु जोंनि गामियाव गोलैयाखै आरोना फाग्लासो जायगाल' नाय अन्थाइ नायसै खोनादों गैया आयौ थोद एरखांलाय आमाय आयौ लेबर आसिबाव बे दहाय माबामोन ओमफ्राय एसे रुइबाय आरोना दहाय गिदिरथारमोन अखाया 15 मिनिट जाबाय नागारनाया बे गासिबो गुफुर नुनाया अन्थाइजोब सब गुफुर बे अन्थाइ थिगसे हादों अखायाबो अखाजों आरो अन्थाइजोंखा